लोगोफोर, नै सिजौ गाइस, बाथौ धोरोमनि गाइस, नायदों सिजौ। जै आफा बोराइ बाथौ सिजौ। नै गाइस, नायदो नोंथांमोना एसे भिउखौ। वाव, नै लोगोफोर, गुरुदेब कालिचरन ब्रह्म। जोहोलाव करि होनाय लोगो लोगो जोंनि सुक्लाय सेरफां। Oh, yes. बे सुक्लाय सेरफां ओनसोलाव जिमान मानि माथिया जादों, बिथांमोननि जोङो मुसुखाखौबो माने मुसुखा नङाब्लाबो नेम प्लेट जों बानायनायनि मोनसे सिन्था खालामबाय थादों इयुनालागै। बे नामानो जोहोलाव करि। आচ্ছা, হে গাইস, हेल' इन्डिया। आं दिनै बड'लेण्डआव दं गाइस। बहा बाक्सा, बहा नर्थ इस्ट, बहा आसाम, बहा इन्डिया। गाइस, दिनैहाय आं नोंथांमोननो जोंनि सुक्लाय सेरफाङाव, नैबे सुक्लायाव मोननैसो जायगा देखायनो नागिरदों गाइस। जोहोलाव पार्क आरो नाय जे सुक्लाय गाइस। वाव वाव, गोरिया सोमदोन, गोरिया सोमदोन गाइस। गाइस, दाहाय आं नोंथांमोननि गेजेराव जोबोद रंजायो, खुसि खालामो गाइस। बाट आं बेखौनो दुखु मोनदों गाइस, आंना मास मोनसे जाबाय गाइस इउटुब चेनेला गाइस, साबस्क्राइब खम, भिउ खम गाइस। बेखायनो नोंथांमोना दिनै सोरबा गोदान जुदि भिडिअखौ नायसंदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना दोन गाइस। आं गोबां भिडिअ लाबाय थागोन गाइस। अके ना गाइस? अके। दाहाय नोंथांमोना नायलांदो जोंनि सुक्लाय पार्क। वाव गाइस, बै सेन्ट्रेल फिल्ड, बै बे स्कुल गाइस, विवेकानन्द। चलो गाइस, चलो सुक्लाय पार्क, जोहोलाव पार्क गाइस। लोगोफोर, नैथिंजाय फैनानै गाइस, ओरैजाय मोनसे लामा दं, बिथिं फैबानो जाबाय। नैबे पुराना दलं गाइस, सुक्लाय। नोंथांमोना ओरैजाय थांबानो जाबाय गाइस। नोंथांमोना आं देखायगासिनो खारलांना गाइस। नै सुक्लाय गाइस, सुक्लाय। वाव गाइस, सुक्लाय। नोंथांमोना गोजाम दलंखौ नायो नामा गाइस? नायनो हागोन नोंथांमोना। सुक्लाय। वाव, नायलांबाय था गाइस भिडिअखौ। जोंनि सुक्लाय, बड'लेण्ड, बाक्सा गाइस। नै गाइस, सुक्लाय दलं गाइस। नैबे गोदान दलं गाइस, नैबे गोजाम दलं। नै जोंना साराय, नै जोंना दै गारग्रा सार, नै सारा जोंना बिथाङा बेनिनो खामानि मावो गाइस। दाहाय नोंथांमोननो देखायलांनोसै सुक्लाय पार्क। चलो गाइस, चलो। नै दाहाय फैगासिनो दं, थांगासिनो दं गाइस। बै नुहुरनायानो गाइस बगामाथि। नै लोगोफोर, सुक्लाय। गाइस, बै नुहुरनायानो बगामाथि। चलो गाइस, सुक्लाय पार्क, जोहोलावपुरि पार्क। चलो, काट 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 काट। हे गाइस, हेल' इन्डिया। दिनै आं फाइनालि नै जोहोलावपुरि पार्कआव फैबाय गाइस, बड'लेण्ड, बाक्सा, सुक्लाय पार्क गाइस। नोंथांमोना नायदो। चलो गाइस, नै बेनो जोहोलावपुरि पार्क गाइस। वाव, नै गोदान गोदान फुल गायदों गाइस। नोंथांमोना साननैसो उनावनो समायना भिउखौ नुनो मोनगोन गाइस। चलो, नायलांबाय था लोगोफोर, नायलांबाय था। वाव, सुक्लाय पार्क गाइस, फुल। वाव, नै जोंना आदाया हासार होगासिनो दङो। हासार होदों आदा? हासार होदोंबा थिगानो। नोंथांमोना मोजाङै मोजां फै आरो जाहाथे नोंथांमोना फुला फुलि खालामनाङा डिसिप्लिनफोर। गथ'फोरनि थाखाय फेमिलि, नोंथांमोना गथ' फिसाफोर दंबा लाना फैनो हागोन। ओरै गिदिंनाय, नै फंबाय गिदिंगासिनो। वाव, नाय गाइस, नाय गाइस, ओरैहाय नाय गाइस। गथ'फोरनि थाखाय जोबोद मोजां, नोंथांमोना इन्जय खालामनो हागोन गावनि गथ' गथायखौ लानानै गाइस। नै नुदोंना लोगोफोर, नुदोंना? वाव गाइस, नायलांबाय था। फंबाय, ओइ खनसे गाखोनायलाय। नै। First time नै गाइस। नै बिथां फंबाया गाखोदों। नाय। वाव, मोजां ना? मोजां, फैनो हागोन नोंथांमोना। सुक्लाय पार्क, बड'लेण्ड, बाक्सा। Bye bye. Joholaupuri park guys. दाहाय नोंथांमोननो दस्रा देखायलायनोसै गाइस। फ्रि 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 इन्जय खालामफै गाइस नोंथांमोना। बेबो दे दे गाखो दे फंबाय, दे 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 दे। वाव, नै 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 नै, जोंना नै राजाया नै नुदों। नै नै गाइस, नोंथांमोनाबो लाना फै फेमिलि। वाव, चलो चलो, दाहाय जों येस, चलो चलो, जों दा दस्रा थांनोसै गाइस, दस्रा थांसै गाइस। बेयाव गाखोनो नामा? बेयाव हायो हायो हायो, गोदोर उन्दै सिन गैया गाइस। उदाव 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 गाइस, नाय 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 नै गाइस। वाव, लोगोफोर, नायदो नायदो जोंनि जोहोलावफुरि पार्क सुख्लाय। वाव, अ माइ गड, एसे भिउखौ जोबोद समायना जोंनि जोहोलावफुरि पार्क बाक्सा नियार नावकाटा। लोगोफोर, नायदों एसे, नायदो भिउखौ। वाव, लोगोफोर, नायलांबाय था। दाहाय जों सार सासे लोगो मोनदों गाइस, जोंनि सुख्लाय सेरफांनि सारखौथ' बयबो नुबानो सिनायगोन। सार, नै सार, नै सार, सारानो दायथ' लागासिनो दासान्दि। थिगैनो दे। सार, बेसेबां जाबाय मालाबा। औ, येस सार। बेरायनो। सार, बेसेबां पार्सेन्ट जाखो नैयाव खामानिया? दा खामानियाथ' मावगासिनो दं। औ औ औ पार्कनि खामानि होनना जोबनो थाङा। औ, औ। बिदिनो गोबां खामानि मावनांगौ दं, बेखौ लासै लासै आচ্ছা मावगासिनो दं। आচ্ছা आচ্ছা आरो बे रायजोनि सम्पति। औ, औ, औ। बयबो आं खावलायदों। औ औ रायजोनि सम्पति होननानै बेखौ माने बयबो नोजोर होयो। आচ্ছা आচ্ছা आंहा दायथ' दं हिसाबै आं गावनि केपासिटि दायथ' लाबाय थागोन। औ, औ, आरो बे सम्पतिखौ मोजां बानायनो थाखाय आं औ औ औ सेस्था खालामबाय औ थागोन। औ औ आरो बेयाव बयनिबो सहयोग नांगोन, रायजो औ। राजा फैनानै औ, औ। बेवहाय फैनानै बे एडभाइसबो होनो हागोन। आচ্ছা आচ্ছা ओमफ्राय सार, गोदोनिफ्रायनो बेयाव फ्रि माने हाबनायनि एन्ट्रियाव सार, दा बिदिनो थाबाय थागोन ना नैबे? दा बिदिनो देग्लाय बोसोरसेया बिदिनो फ्रि एन्ट्रिया थागोन। आচ্ছা, आरो बेयाव माने किसुमान खामानि मावनांगौ दं। औ औ दा बाउन्डारि प्लास आरो गोबां गेटनिफ्राय औ औ बिदिनो किसुमान मावनो नायनो लागा आচ্ছা आচ্ছা बुस्थु जों बानायना होनांगौ दङ। बेखिनिखौ मावनायनि उनाव औ औ बेयावबो माने एन्ट्रि फिस माने बेखौ मेन्टेनेन्सनि थाखाय औ औ बेखौ फैगोन बोसोरहालागै सिन्था खालामनाय जागोन। सार, बेयाव जथेस्थ' जाबाय, गथ' फेमिलिबो फैनानै बेयाव एसे इन्जय खालामनो हागोन। दा एसेबो गैथ'वा, दा बेयाव माबाफोर सारा दायथ' लादों नामा जुनारनि सोमोन्दै? जुनारखौथ' बेबायदि दोननो हाया। आচ্ছা, औ, नर्मेलि जेनेबा मै बेखौबो बेनिफ्राय दोननो हाया, बे औ औ मोनसे माबा आচ্ছা नियम आচ্ছা आচ্ছা आयेननि बिरोदि जायो। पार्कआव जोङो दा सिगांहाय दोनदोंबाबो दा बेखौ दोननो हाया, बेखौ जोंबो आयेननि बिरोदि होननानै बेखौ जा रिटार्न खालामनाय जाबाय। आरो दा एबार जोङो बे जुनारनि बादै जोङो बेलेग गुबुन गुबुन माने जोङो नायनो लागा बेबादिनो जाय बुस्थुखौ जों बानायोबा पार्कआव नायनो लागा जि माबा बानायनो, बेखौ आं बानायनो थाखाय जों नाजागासिनो दं। आरो बयनिबो सहयोग नांगोन। आरो बिटिसि नि मोनसे सम्पति बियो। बेवहाय बड'फानि मोनसे मुसुखा माबा दङ, मुर्ति दङ बेयाव, आरो हरखाबदानिबो दङ। आচ্ছা आচ্ছা बेखौ जोहोलावफुरि नाम दोननाय जादों। औ औ औ आरो जों मोनसे सिन्था खालामदों, बेयाव जोहोलावफुरि होनाय लोगो लोगो जोंनि सुख्लाय सेरफां, बे सुख्लाय सेरफां ओनसोलाव जिमान मानि मार्टियार जादों, बिथांमोननि जोङो मुसुखाखौबो माने मुसुखा नङाब्लाबो नेम प्लेट जों बानायनायनि मोनसे सिन्था खालामबाय थादों इयुनालागै। बे नामानो जोहोलावफुरि नालाय, जोहोलावफोरनि बाहाय जाहाथे इयुन जेनेरेसन जाहाथे बे जोहोलावफोरनि जाहाथे नामा अमर जाना थायो, बेनिखायनो बेखौबो बानायनो थाखाय जों एसे सिन्था खालामदों। दे, thank you sir, नेक्स्टआव लोगो मोनबावगोन। दाहाय नोंथांमोना नायदो लोगोफोर, नोंथांमोना फाइनालि बेयाव फैनानै जानला मोनला गाज्रि माने ड्राग्स लाना फैनाङा, सिगारेट सोबनाङा गाइस। नोंथांमोना फैनानै डिसिप्लिन नायबानो जाबाय जोंनि जोहोलावफुरि पार्कखौ गाइस। नोंथांमोना बगामाथियाव फैब्लाबो बेखौ नुलांगोन गाइस, नोंथांमोना हाबलांबानो जाबाय। लोगोफोर, बर'नि बिफा, बर'नि बिफा बड'फा इयुन ब्रह्म आरो बर'नि जोहोलाव हरखाब नार्जारि बर'नि नेरसोन गाइस, जोंनि जोहोलावफुरि पार्कआव दं गाइस। नुबाय दा गाइस, गोजौनिफ्राय एसे नायदो भिउखौ। वाव, नै गाइस, नायदो नायदो नायदो, नुबाय दा गाइस, जोबोद समायना गाइस। गाइस, नोंथांमोना फैदो, हाबलांदो बगामाथियाव फैयोब्ला बड'लेण्ड बाक्सा गाइस। वाव, नै उनथिंजाय गाइस एसे। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जोबसिगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जायफोरा गोदान साबस्क्राइब खालाम। टाटा।